हेलो एवरीवन दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायहरबाय। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों जानांगौ दे। स' दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। स' ओमफ्राय लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गोदानै मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बे बर' सावथुननि सायाव आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलाङोब्लानो जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर बिथां प्रबिन मैथा बर'नि स्ट'रि स्क्रिप्ट डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुन। स' जाय सावथुननि मुङानो जादों मिस्टार ग्रेजुएट। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि ट्रेलार भिडिअखौथ' आगोलाव गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। ओमफ्राय लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनावनो जौगाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों। बिरफुं महिलारि, मनिषा, कमलेश्वर, प्रबिन मैथा बर', देगार सिं आरो कामिनी, राकेश आरो लोगोसे गोबांथार बर'नि फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामनाय नुनो मोन्दों लोगोफोर। थ' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौथ' नोंथांमोना गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 7 सिम गोबाङानो नायखाबायमोन आरो नुखाबायमोन जानांगौ दे। आरो नोंथांमोना गोबाङानो बे बर' सावथुनखौ रिलिज खालामनायाव पार्ट 7 सिमखौ नायखाबायमोन आरो नुखाबायमोन। आरो नोंथांमोना बेनि पार्ट 8 खौ नोंथांमोना जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन। गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन माब्ला रिलिज खालामगोन होननानै। स' लोगोफोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 8 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बयबो रिंसार ब्रह्म चेनेलनि गेजेरजों बयबो थांनानै नायहैदो लोगोफोर। स' ओमफ्राय लोगोफोर बे पार्ट 8 गैलादि लोगोफोर। स' ओमफ्राय बेनि पार्ट 9 गैला लोगोफोर। बे पार्ट 8आनो लास्ट पार्ट जाबाय थामहिनबा बेनो जोबथाबाय लोगोफोर। नोंथांमोना सोर बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुनखौ पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 8 लास्ट पार्टसिम नायनानै माब्रै मोनखो बेखौबो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार एन्ड कमेन्ट्स खालामदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लादो। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान फैनो गोनां आपकामिं मुभि मिउजिक भिडिअफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलनि गेजेरजों मोनथिनो मोनबाय थायो। स' थेंक इउ फर वाचिं।